Rinlay mundina lay. Mundina. Mundina. Hey guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायना थाहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ सभी को मेरी नई वीडियो में स्वागत करती हूँ आशा करती हूँ आप लोग बहुत अच्छे से हो ठीक हो और मैं भी ठीक ही हूँ तो आज का वीडियो शुरू करते हैं मैं एक दीदी का घर में जा रही हूँ तो लास्ट तक देखते जाइए मेरा भिडिअ होमबा आं दा आब' मन्दिरा मोनहानि न'आव थांनो नागिरदों आरोना नायनोसै बियो मा खालामना दंथाय आंबो ओरैनो बेरायहैनो नागिरदों थांसै माबाफोर मोनजायोबा जाना फैनोसै आरोना थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्रायो एसे गुफुर मोनदों ओमफ्राय नै थांसै आङो हारसिंनो थाबायलांसै खाथिखा आरोना बारा गोजान नङा थाबायलांबाय थानोसै आरो नै ओमफ्राय मन्दिर मोनफैबावबायसो आङो बेयावनो गिदिरथार जायो आरोना फुजाया जोंना दुर्गा फुजाया बेयावबो जायो बिसानि न' खाथिथार आब' मन्दिरा मोनहानि खारबो माबायदि गिलायलाया दे खारबोलाय होबोसिगोन एबार खारबोनाया नै आंबो दं होथेदों माने माबायदि जादोंमोन जाबोनि देसा आरे नों कि हमथानो हायोखो ओइ थांफानो लुगैनानै बाबा जेक्सननि फुना आरो फै फै आरे खाथिया फैलाय आजा हायनलाय ओइ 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 गिदिंनासो थांबावो बिमाजों मोनहैबाय आजा मुन्दिना होनलाय ओइ मुन्दिना होनलाय ओइ होनलाय मुन्दिना होनलाय मुन्दिना मन्दिना देलाय होनलाय मोजां होनलाय मुन्दिना होनलाय मुन्दिना दे गाबदो एबार आबै आबै गाबदो नोंनि हाथाखौ देखा दे हिनलाय बिमा सासिनलाय दैयो निर्भयजों गेलेदों नै आङो दसे ओरै हरा जा ओरै नाय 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 निर्भय नै बल बल नै बल बल ओइ ओइ माथो हरबावलायदोंसो नायलाय निर्भय दे हर दे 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 ओइ जे लाय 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 ओइ दे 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 लाबो लाबो ओमफ्राय बिमानि नामखौ माने मन्दिना मन्दिना होनबाय थायोना इयो बिराद मोजां खोनायो आरोना ओमफ्राय आङो खोनासंनो लुगैनानै बुंबाय थादोंमोन ओमफ्राय दसे होनो ओमफ्राय बाबाथाय होनला आरो बेसेथो बुंबावनो ना आजा आजा बिमानि नामखौ बुंनो र' बिराद मोजां नुखायो र' होनलाय मन्दिना होनलाय मन्दिना होनलाय हा होनलाय मन्दिना होनलाय मन्दिना होनलाय आजा आजा मन्दिना होनलाय ओइ अप्प' गथ'आ लोमजानाया दे जोदो दे दुम होनदो दे दुम बा थाखुमालायनाय गेलेदो जा निर्भय जा फै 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 कुकु कुकु वा गिदिंनानै नागिरबाय दे आंखौ हाय टिक्लु आयौ देन्जार होसिख्रावखायो नै आजा आजा मन्दिना होनलाय मन्दिना होनलाय होनलाय होना गथ'आ होननो बाथारबायलै आजा होनदोलाय दे होनला दैयो मन्दिना दे होनबाव दहायनि बायदि टि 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 ना होनलाय दे होनलाय देलाय होनलाय होन ओइ ओइ दमसो होफिनदों लामाखै थांनायखौबो माबा हरबावलायो नामा इयो
ओरै जाहरलायदो दहाय di na होनदोलाय आजा mundina जायगाखौ नायदोंबाय जेबो जाया मैया माने जायगा दंगासिनो आरो ना मोदोमबाय दे जानोसै आंहा जाखासिगोन नामा जाया एफा मोजां जागोन मालाय उनाव दासो बानायहांदों नालाय जानला मोनला जायगायावनो संगासिनो नै मैयानो माबाजोबदोंबा जोङो मोदोमजोब्बाय बुरजा संनाया बिदिबो जाजोबलांसै नामा होनदो आरो नै आंहा जानोसै बिरियानि इयो मा बेदर चिकेन इयो मटननि मटन बिरियानि ओमफ्राय नै खिर आंनि फेभरेट नै लादु बेंगलिफ्रा आंनो इदिखौ बिराद होखायो ओमफ्राय सोरहाबा बानायबाबो लेंहरो जोंनि लाइनना जायो जे बे सालादखौ नांला बेखौ जानोसै आरो नाबो दंबावसोमोन नाखौथ' जाला बेखौबो नांला आंनो एफा बुरजा जानो हानाय नङा बेखौ जागोननोसै मोनाबाय दे मबाइला नै खम दामि नालाय जाला जानो नायनोसै टस सुनानै बिराद गोबावनि उनाव दिनैसो बिरियानि बार गाहायबाय थाबाथाय मोजां जाया बिरियानिया मोजां जाना दं दाबो बिमा गैयाबानो थानो नागिरा खाबा आदा जासे जानानै लांबावनोसैसो नै खिर आरो जेराव थाङो इयाव खननै ओंखाम जायो माबा जिखुनु बुस्थुबाबो खननै जाखायो माला जाखो जानावनो थाङो माबा मोनसे जानो थांबा खननै जानो फैयो दा खननैयानो जासिगोन दा खनसे जाबाय खनसे न'आव लांनायखौ दाहाय टाटा बाय बाय गथ'आ बोरैबा जाबाय खिनोसो ओंखारदों नामा खिगोना खियाखै इयो सिंखै नायदों नै इखौ सिंखै नायनानै आंखौ साखै नायदों बाय बाय जुथा लाना बाय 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 थां होनलाय जा होनलाय आदा जा होनलाय ओइ सोरखौ नुहुरखो इयो ओमफ्राय आंखौ दहाय जा होनलायलायदों ओमफ्राय दा जेबो बुङाखै आरो ना दहाय जि आराम जा होनना होसोहरलायलायो आरो आंखौ थादो दे जानानै लानानै न'आव थांगासिनो आं नै सासे बोरै आंखौ जि नायखाबाय खोमसि जाबाय थाब थांसै गियो नङाबा दाना खोमसि जाबा थांसै नै मोनाजोब्बाय थांबाय थानोसै आं बाय बाय